apa saya apa ke dari aku nang ada ada kamu kamu nang deh दिनैनि हाबाफारिखौ जोबजासिम मेहेरगोनां खालामनो थाखाय आं गुरै खावलायग्रोबाय लोगोसे जायगाया उसुबिदानि थाखाय नोंथांमोननाव निमाहा बियो जे जोङो मोजां सुबिदा होनो हायाखै बेनि थाखाय नोंथांमोननाव गिबियावनो आरज गाबग्रोयो बेनि सिगांनो जोङो बे दिनैनि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय जा आफादगिरि दंखायो नामगोनां राजु बिथां दिनैनि हाबाफारिखौ सामलायनो थाखाय आं बिथांखौ गुरै खावलायबाय लोगोसे फालुफुंदिया बाथौ गौथुमनि थाङालासे बाहेराव ओंखारालासे जा आब्रुथिजों दिनैनि हाबाफारिखौ बारहोनो थाखाय गुरै खावलायबाय जुदि बाहेराव ओंखारोब्लाबो ज' ओंखारनो मोना साथाम साब्रैजों ओंखारनानै सोलाय सोल' खालामनो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायदों लोगोसे साफ्रोमबो बेयाव जे बाहागो लानो फैदों बिथांमोना जोबोद खस्थ' मोनगोन जोंखौ इसोरा फोरमान नायो बेखौ मिथिनांगोन बेनिखायनो गरमजों अखाजों गोबां भुगिबोबाय थांनाय बोसोराव लोगोसे गामिनिफ्राय जे मेलेमजिबि बिथांमोन फैदों आरो जोंनि बोसोनगिरि बिथांमोन फैदों बिथांमोनखौबो आंनिफ्राय गुरै खावलायनाय जे जोङो दिनैनि बे गोथार मोनसे हाबाफारिखौ बिथांमोना फैनानै मेहेरगोनां फैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो हालुथु Phật
दिनैनि हाबाफारिखौ सामलायबाय थानाय मानगोनां आफादगिरि लोगोसे आसारि दिउरि आफाद बिथांमोन लोगोसे बयनि बेयाव बाहागो लाफैनाय गासैबो बाथौसा रायजो राजाजों लोगोसे माइनावाय लोगोसे लाइमोन बिथांमोन फोरबोखौ मावफुंलांनो थाखाय आखायाव लाबाय। नोंथांमोना गोबां खस्थ' मोनदों अब्लाबो दिनै बिबानखौ सालायबाय थानाय हिसाबै जों बिबानगिरि बिथांमोनखौ नोंथांमोननि गेजेराव रोखायै दिन्थिनो सानदों। गिबियावनो दिनैनि हाबाफारि लेङाइ आफादगिरि रबिराम दैमारि बिथांखौबो गावनि मानखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो लोगोसे लेङाइ नेहाथारि अशोक बसुमतारी लेङाइ नेहाथारि बिथांखौबो गावनि मानखौ लानो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। थाब थाब फैयोब्ला एसे मोजां। बोसोनगिरि बिथांमोनाबो खाथियाव फैयोबा मोजां, बिबानगिरि बिथांमोनाबो खाथियाव थायोब्ला मोजां। बिराद हेल्प खालामो बियो हरिशंकरजों बिजों। ओमफ्राय नरेश्वर बसुमतारी बोसोनगिरि गैया बिथाङा जयग बर' बिथाङाबो दङ। गावनि मानखौ लाफैनो थाखाय आं गुरै खावलायदों। जयग बर' सिनायथि दिउरि आफामोन बिथांमोन साग्रिजा गिबियावनो बालुफुं बियाबनि गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बारा फैना लोगोसे धर्मेन्द्र बसुमतारी नेहाथारि दिउरि आफादनि दङ। बिष्णु बर' लोगो आफादगिरि बिथाङा जिल्लानि लेङाइ नेहाथारिबो बिष्णु बर' दिउरि आफादनि जिल्लानि बिथाङा जिल्लानिबो लेङाइ नेहाथारि। कापसुला बसुमतारी जा माबानि जिल्लानि ट्रेनिं मोननाय बिथांखौबो बियाबनि जानानै मनज बसुमतारी मन्टुराम बसुमतारी बिथाङाबो महेश्वर दैमारि लोगोसे गासैबो दिउरि आफामोनखौ खेबसेयैनो गसंनानै गामिनि दिउरि आफामोनखौ सिनायथि लानो आं गुरै खावलायबाय। माइनावनि फैबायना लाइमोननि मानगोनां लाइमोननि बिबानगिरि फरकेन काक्लारि आफादगिरि मानगोनां बिथांखौ सिनायथि लानो गुरै खावलायबाय।
सुक्लेस्वर बसुमतारी नेहाथारि मंगल सरगयारि लोगो आफादगिरि मंगल निर्मल बर' लोगो नेहाथारि बिथांमोननिसिम साबायखर लाइमोननिफ्राय बेखिनिखौनो होदों बेनिफ्राय लुफांनिफ्राय जा मानगोनां आफादगिरि जोंनि बारग' आफादगिरि सुक्राम सरगयारि बिथांखौबो गावनि खालामहोबाय लोगोसे नेहाथारि लैथो बसुमतारी लुफांनि बालिचरन बसुमतारी नेहाथारि बिथांमोननिखौ लेङाइखौ होनाय जायासै माइनावनिफ्राय आफादगिरि मेडामा फैयाखै आङो बेखौ दोनथ'बाय जा नेहाथारि माइनावनि नेहाथारि उदांस्रि औवारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायदों लोगो आफादगिरि जसना खाख्लारि लोगो आफादगिरि लोगो नेहाथारि बेलस्रि खाख्लारि बेलस्रिनि बिथाङा जा मेडामा फैब्ला हामगौमोन माइनावफोरनि बोसोनगिरिखौ लिरथिया नामा पुर्निमायासो नार्जारि जादो नार्जारि कान्दा दे सिनायथि लानो खुनि खावलायबाय बोसोनगिरि दा भरालिसो बेयो रामसियारि बिथांमोनखौ माइनावफ्रा सिनायखिला नङाबा सिनायावसो माइनावफ्रा बांसिन नांलायो नङा होमबा हाथायाव फैब्ला ज्राव ज्राव नांलायगोन बेनिफ्राय सिनायथिया जोङो एसे मिथिखानायखाय आं लास्टाव दोनदों आरो आसारि फैलाव मोसाहारि दे गावजों लोगोसे नामा सिनायखाया बेखौ मालाबा गनद्राय लानानै होखारहरबानो जाबाय आरो नङाबा हाबा होनायाव मालायनि बिहामजोफोरखौ सिन्दुर फुनो बिथाङा दे सिन्दुर फुननो नाङा एसे बैराथिफोर थाफायोबा एसे हमथा खालाम